खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। थारैनो फैबाय थानाय समफोराव कच राजबंशिफोरा एसटिनि थामोनथाखौ मोनमारसिगोन नामा? आसाम एसेम्बलियाव जनजाति खालामनाय थामहिनबा एसटि खालामनायनि थाखाय खामानि मावनो थियारि होननानै बुंथिदों। बे समाव क'क्राझारनि बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम चन्द्र रायआ, जेराव बिथाङा बुंदों, खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङोदि जोंनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बै समावनो बुंनानै दोनखादों आरो एनअसि हरनानै दोनखादों दि आसाम एसेम्बलियाव जनजातिनि एसटिनि थाखाय खामानि मावनो आं थियारि। आंनि बुंनाया रोखा होननानै बिथाङा बुंथिदों। जेरैथिंबो बारहुंखानि गोहोमखौ बे समाव नुनो मोन्दों। क'क्राझारावबो बारहुंखानि गिख्रंथाव खैफोद, सोरगिदिं जेरावबो गोबां खहा खालामनांनायखौ नुनो मोन्दों। बारहुंखाजों पुलिस थानानि गोजौ टावारा बायदों, जेथिंबो बिफां लाइफांफोरा बायफ्लेदों आरो मोब्लिबनि खुन्थियाफोराबो बायदों। एपिडिसिएल कन्ट्रल रुमखौ गोबां खहा खालामदों बारहुंखाया। थांनाय सानखालिनि बारहुंखायाव नाराबारि लामायाव मोब्लिबनि खुन्थिया आरो बिफांफोर गोग्लैनायनि जाहोनाव हान्था मेलाया जेंना सोमजिदों। बारहुंखाया सोरगिदिं मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन, जायनि जाहोनाव मोब्लिब सिबिथाया बन्द जादों। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरा गोमाना थानायनि जाथाया बयखौबो जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। लाइमोन सिख्लाफोरा सुबुं लांखारग्राफोरनि आखायाव गोग्लैनायनि जाथायफोराबो गले गले जाबोगासिनो दं। सम सम खौरां मोनोदि गासै हादोरसायाव सुबुं लांखारग्रा एबा लांखारग्राफ्राबो हमजानो गोनां जाबोदों। नाथाय बेबादि हमजासेयावबो बेबादि इनाय हाबा मावनायनिफ्राय दुथां सुबुंफोरा गोजान जानानै थाङाखै। बेबादि समावनो जनायनि सानै बिब' बिनानाव गोमानायनि जाहोनाव न'खराव जिंगा सिदों। जाथायनि बागै फोरमायनाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारनि 7:30 रिंगासो समाव सानैबो बिब' बिनानावा स्कुलाव थांनो थाखाय गंसे स्कुटिखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उनाव सानैबो बिब' बिनानावा गोमानानै दंमोन। उनाव जेब्ला न'खरनि सुबुंफ्रा फरायसालियाव फन खालामनानै सोंथि खालामहरो, अब्ला बिसोर सानैबो बिब' बिनानावा फरायसालियाव थाङाखै होननानै खोथा होयो फोरोंगिरिया। बेराफारसे सानै फिसाजोनि जेबो गुमुर मोनाखैब्लाबो फिसाजो सानैया फरायसालियाव थाङाखै होननानै मिथिनायनि उनाव बिफाया अरुणाचलनि जनालनि रुक्सिं मार्केटनि गंसे गलानि मोखाङाव स्कुटिखौ गारनानै दोननाय नुनो मोनो आरो बिफाया सन्देह खालामदों दि बेयो किडनेप खालामनायनि जाथाय जानो हागौ। आरो बे समावनो न'खरनि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव जायगानि पुलिस थानायाव रिपर्ट होदों। नाथाय दासिम सानै सिख्लाखौ नागिरना हमनो हायाखै होनना मिथिनो मोन्दों। मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जेरै बुंनाय, जेरैबादि खोथा होखानाय, बेबादिनो आरोबाव मावबाय खामानिखौ। फिन आरोबाव हादोरसायाव बुलडजार। बे खेबाव कामरुप जिल्ला खुंथायनि एबेक्शन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आमिनगावनि नमली दैबबारि ओनसोलाव कामरुप जिल्लाया एबेक्शन खालामदों। अखा बोथोरनि समावबो खुंथायनिफ्राय खालामबाय एबेक्शन। गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनाय आरो बे समाव आलाय सिलाय जानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं जागिर'डआव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव जनजाति थामहिनबा ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा खुद्रिसारनायखौ बे समाव नुनो मोन्दों। जेराव ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो हुमखि होनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। जागिर'डआव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव सिन्डिसरनि जनजाति सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा आरो जायगानि एमएलए पीयूष हाजरिकानि हेंथायै खुद्रिसारनाय फोरमायदों। जनजाति टिवा हारिनि रायजोफोरा पीयूष हाजरिकानि हेंथायै गोख्रों बेरेखा। गेजेर आसामनि ट्राइबेल आफाद गौथुमफोराबो दुलाराय टिवा फरायसा आफादनि दैदेननायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिसिनि सानै इएमनो फिन आरोबाव गोदान बिफाननि बिबान होदों। बिटिसि सोरखारनि इएम बेगम आख्तारा आहमेदनो गोदानै आरोबाव मोनथाम बिफानफोरनि बिबान होनाय जाबाय। जेराव सिगांनि पिएचइनि अनगायैबो बिथांनो लेबार वेलफेयार, लटारि, आइएनआरपि बिफानफोरनि बिबान होनाय जादों। बेराफारसेथिं महेश्वर बसुमतारीनो कालचारेल एफेयार्स, सिनेमा, थिएटार, टिआरआइ, इकनमी एन्ड स्टेटिस्टिक्स, वेट एन्ड मेजार्स, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफान। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला
लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हलथुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।